गुवाहाटी नलपारानि बर'फोरखौ होस्रांनो मोना बेखौ आं गिबि मन्थ्रि बिथांजों रायलायबाय। गिबि मन्थ्रि बिथाङा बेनि सायाव थाबैनो एक्शन लागोन होनना खोथा होदों। गिबि मन्थ्रि बिथाङा मा एक्शन लागोन बेखौ गुवाहाटीयाव थांना नायसिगोन। बर' मानसिखौ होखारनायनि जेबो जाहोन गैया। माखासे गाहाय थाखोनि अफिसारफोरा बेखौ खालामदोंबो जानो हागौ। बेखौथ' होस्रांनो मोना आं बेखौ अलरेडि चिफ मिनिस्टारजों रायलायबाय आरो चिफ मिनिस्टारा बेखौ गाव थाब एक्शन लानो होननानै आंनो खोथा होदों आरो दा मा एक्शन लायो बेखौ गुवाहाटीयाव थांनानैसो आङो नायहैनांसिगोन। मोनफ्रोमबो होखारनायनि बे एक्शन खालामनायनि बेलायाव बर'ल' नङा गुबुनखौबो होखारनायाथ' खिन्थु बर' मानसिफोरखौ होखारनायनि खुनु खारन गैया दा बेखौ बबे लेभेलाव जादों सोरबा माने बेखौ गाहाय लेभेलनि अफिसारफ्राबो बेखौ खालामनो हागौ आरो दा बेखौथ' तदन्त खालामनानै नायनांगोन जों डिमान्ड होबाय दा आं चिफ मिनिस्टारजों अलरेडि रायलायबाय। गुवाहाटी नलपारानि बर'फोरखौ होस्रांनो मोना बेखौ आं गिबि मन्थ्रि बिथांजों रायलायबाय। गिबि मन्थ्रि बिथाङा बेनि सायाव थाबैनो एक्शन लागोन होनना खोथा होदों। गिबि मन्थ्रि बिथाङा मा एक्शन लागोन बेखौ गुवाहाटीयाव थांना नायसिगोन। बर' मानसिखौ होखारनायनि जेबो जाहोन गैया। माखासे गाहाय थाखोनि अफिसारफोरा बेखौ खालामदोंबो जानो हागौ। बेखौथ' होस्रांनो मोना आं बेखौ अलरेडि चिफ मिनिस्टारजों रायलायबाय आरो चिफ मिनिस्टारा बेखौ गाव थाब एक्शन लानो होननानै आंनो खोथा होदों आरो दा मा एक्शन लायो बेखौ गुवाहाटीयाव थांनानैसो आङो नायहैनांसिगोन। मोनफ्रोमबो होखारनायनि बे एक्शन खालामनायनि बेलायाव बर'ल' नङा गुबुनखौबो होखारनायाथ' खिन्थु बर' मानसिफोरखौ होखारनायनि खुनु खारन गैया दा बेखौ बबे लेभेलाव जादों सोरबा माने बेखौ गाहाय लेभेलनि अफिसारफ्राबो बेखौ खालामनो हागौ आरो दा बेखौथ' तदन्त खालामनानै नायनांगोन जों डिमान्ड होबाय दा आं चिफ मिनिस्टारजों अलरेडि रायलायबाय। मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।